ALAsi जाग्राफ्रा गोनदा गोनदि जोब आरोना जोंना जाखावजोबगोन जाहैदों दिनै माने फेमिलि माने संग्राम जाहैदों दिनै फार्स्ट फेमिलि संग्राम फाग्लाखौ आलि दाननाय नुयो मानसिखौ नुनाय जाखाया नङा Good morning everyone and welcome back my channel. My channel is very good. So finally दिनैहाय ओरैबायदि जानाय लोंनाय दंलाय आरोना जोंहा फिसा मिनि पार्टियैनो गिदिरहां आरो देरलांबागौ आरोना स' नायलांदो दिनैनि मिनि पार्टिखौ बेनि सिगां बयनिसिम गोजोन हामलायथिखौ जासिहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरोना एडभान्स थ' जोंना बिमायाहाय ओरैबायदि माने संनाय खावनायाव सोलिफुगासिनो आरोना नायनो हागोन नोंथांमोना नैयाव दं गिबियावनो ना ओमफ्रायहाय नोंनि बिमा नै जोंना बिमा बायसुमुथि ओमफ्राय नै अमा संबाय आरोना अमायाथ' नायनायावसो एसे नुनाय आरोना ओरैबायदि गिदिर साराया 10 केजि आरोना अमाया अमा एवबाय एरख'लायनो हालायलायो अमा एवबाय जोंना बिमायाहाय स' माने जानाय लोंनायाव जों नोंथांमोना थांफानो गोसोबा थौफादो आरो थांफानो गोसो गैयाबा बेयावनो थादो आरोना जिरायनानै स' सोल' होमबा भिडिअखौ आगे बरते हे सोल' फैदो आलासिफोर फैदों आरोना बे साहा हमलायनो बे बयलार फंबाय दङ ओमफ्राय सोरां फंबाय साहा हमलायना फैथारदों हनै दा आलासिया नायदो सोर बा मालाय बयलार फंबाय बोरै ना खारनाय बायदि एरा मुखौखौ गावसोरल' जाखोब्रा ओमफ्राय नायदो आरोना नैयाव मेना बेथ' सिगां गाज्रि होखायो आगान होजेनाबानो जाखाया गाज्रि मोजां नायग्रोलाय बेसो आगान होजेनग्रा आरोना बे जेरावखि थाङा बे आगान हैग्रोगोन आरोना मानो होनबा बिनि उनावसो फेमिलिखौ सोगोन बे साला माने सोर दं सोर गैया सिखायनो दारि दावखोग्रा मानसिया डेन्जार जायो लागाव ओमफ्राय दिनै जाफबलायगोन आरोना दिनैहाय मा होनो दिनै मानि थाखाय फैदों सनमिलना बेनो माने बे फंबायनि दाखालि हाबा लाजेननाय ओमफ्राय गोदि गोलायसिबो मोनजानाय जायाखै नालाय बेखायनो आलासि जानो फैदों फेमिलि आरोना ओमफ्राय नै फेमिलिया बेलायाव नै बिमा गावदां फैदोंलै जोंनाव मा जाखो जोंना जाखावग्राफ्रा दासो फैदों मामि लांदो बेखौ नों लांदो बार जाथों नङाबा एसे आलासि जाग्राफ्रा गोनदा गोनदि जोब आरोना जोंना जाखावजोबगोन जाहैदों दिनै माने फेमिलि माने संग्राम जाहैदों दिनै फार्स्ट फेमिलि संग्राम माने नैबेजों एकदम गोथौ सोमोन्दो दं नालाय हाथाया मानसिखौ नायदो ओरैबा बुट सोमनाय नुसैलायदों दिनै नायलांदो आरोना जानाय लोंनायखौ थफ्लाजोंनाव हाखागोन पेकिं खालामखांबाय लान्च सल' होमबा दा नायलांबाय थादो जानाय लोंनायफोरखौ आरोना फेमिलिफोरखौ आरो दंबावोसो मेला फैबावनांगौ आरोना फाइनालि जोंना बिमा गावदाङा बाजारनि साहा लोंबाय जोंहा दाबदुं बाजारनि लोंदो एसे थाखाया बारा नङा थाइथामल' साहा खापसेयाव ओमफ्राय बिस्कुट लाफानो थाइबा बिस्कुट मोनथामजों थाइनै आरोना गासै थाइबा जाबाय थाइथाम साहा लोंदो बिहामजो फुंनायखौ बेनोसै आरोना माथोबाव आरो मानि जानाय लोंनाय बेनोसै सामफ्रामबो ब्लगारफोरनि जारिमिन होनबाथाय बिदिनो नोंनाव थांलाय आंनाव फैलाय बेनो आरोना ओमफ्राय बेजोंनो थगायनानै पाब्लिकफोरखौ भिउस जाफ्लाबायनानै फैसा जाफ्लाबायो नोंथांमोना ओंखायनो बारा नायनो नाङा आरोना नैफोरबायदि गावदां नुलाबायबा जोंना बिमाया मालाय मा जायोमोनलाय बेहा सोमोन्दोआव बिदानि फिसाजोखौ मा जायोमोनलाय बेहा दाखोन मा बियादै आदैखौ बामबाय आरोना जोंहा बिमाया बेनोसै आरोबाव दे लोंदो बिमा मिथिबाय गोबावजों खनसे मोनाजों फैनाय गोदो ओंखाम संग्रायाव मा एवखायामोनलाय नोंसोर बेदर ओंखाम संग्रा बोरायरायाव मा एवखायामोनलाय बेयो बैसागुना अहायाव फैबा दालाय एवखाङाखै नोङो आगोलाव जोंना मा बेदर एवलायनाया जोङो दालाय जौ लोंनानै दोखो फेनानै दोनलांनांलाया माथो आं नोंखौ ओमफ्राय नै फैलायबाय रुफा फिसाया आरोना बियो आयै माथो रुफाखौ लानाय लोगो लोगो रुंग' लांजोबबाय मा होनदों थांफा फैफा नङाबा ओइसु नायदो गावखौ फाग्लाखौ आलि दाननाय नुयो मानसिखौ नुनाय जाखाया नङा बोरै जालांखोब्रा थ' माने थाब हिनजाव मोननायनि माने जों दा बेहायनो रायसन रायखौ होखासिगोन आरोना बेनो लानो हाया बालनो हाया बिदि जों लानायफोरजों थांफा फैबा खिथु फैबाय थानो नाङालै मिथिबाय लाजिनांगौब्रा एसे लानो हायिफ्रा
जागोनब्रा मा बैसो जादों आंहा दाबो बिदि मालायनो थाफानायावथ' जों मिथिं खुंलाबायनो दुब दुब दाब दाब फैजालाबाय मोजां मोनसिगोन बिदि गैया बारा जों बानायनोबो हागौ जोंसो रुल बानायनो हायोना बिदिखौ नङा बे माबा जानो हायो 50-50 बिस्कुटआ जानो हायो 50-50 बिस्कुटआ जादो साले गोबावजों खनसे फैनाय रुफाया दा दुखु मोनसैलै रुफाया सोलायबोगो फाग्ला सोरबा माबा बिलनसैनो सोरबा दाबदालि मादालि फाग्लालाय नांगौलै ओंखायनो जों बायदि सिबना हो नोंस्रा बायहेरायावबो अनलाइन थोआ न'आवबो अनलाइन थोआ ओरै होना हो लागा सिबना हो लागाव सिबना होब्रा रुफाखौ लिंहरदो नों ओरै थाहैनो हायोब्रा दाबो थांलाय ओरै थांलाय आयौ मोरै मोनजागोन बोरै मोनलोंगोनलै बिसोर सानैया जिखुनु जाया नोंसोर सानैयाल' ना थांफा फैफा बेजों थांफा फैफा आरोना सानैबो मेन आलासियानो बिसोमोन ओमफ्राय बिसोर थांफा फैनाय फै जा बिमा आंनि सेराव थानि जोंसो मोनदों होननायखा मानसिफ्राथ' आयं दोननाय नुखायो नायबाथ' नङा दरसे दरनै मोनजानो नागिरना माथो हां जाथारो मानसिफ्रालाय ओमफ्राय बिमायाबो लोंसै बिमा नावलाय सारि खना फट' खेबनांगोनलाय जावरालाय फावथेन मुख्रा नुखायो नायलाय फिसाइ थाबा बिदि खाथि फैजोबबाय थानांगौ नङा नुबाय बयला फंबाय लादों अमा हायग्राबो मोनदों आदै सोमावासो मेगन सानसैलै बे नोंसिनि मेगननि मुसुगुरा लावजोबसिगोनथ' बिदिनो लिलिया बेखौ बिनानाव जाबायब्रा बिसोर सानैबो मा मिथिगौ नोङो आं मोनसे पइन्टखौ होनसै आरोना गिदिर पइन्ट बिसोर जाहैबाय दाउदै दैसे सासे सिंनि सासे सानि साहानिया सानि माबा आरोना दाउदैयाव ओमफ्राय सिंनिया बे खोलानिया सिंनि गोमो ओमफ्राय बे एसे गुफुरसिन नालाय गुफुरनालाय गुफुर जाबायब्रा ओमफ्राय आंना एसे हिनजावा एसे सोमखेखे नालाय बे दाउदै गोमो जाबाय सिंनि माने जादों मानसिफ्रा गैया लाजिनांगौब्रा नोङो बिराद माइनास खालामबायलै लाजिनांगौ नों जा बिमा जा लाजिनाङा नों जानानै आं जानाय दरसे साखिलायनोसैब्रा आङो हिनजावनिखौ नोंबो जानो हायोब्रा आंबो हायोना आयौ मेगन सानाय नोजोर नांनाय आंबो दौबाय नै आंबो मोजां बेदरखौ जायहा दं बेयाव पावार दंब्रा आयौ लाजिनांगौब्रा लाजिनांगौ नोंहाबो सम जाबाय दासो बावैनो दालायफ्रा बांनायनिफ्राय बांबाय थासिगोन जादों बिमामोन माने जानायाव उसु खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोन फाइनालि नों माहारियारि खैफोद लानानै लिंहरनाय जाबाय हाग्रा दं एबारे आं सिरि जायो होनना मिथिखायो जाख'जोब्बाय आरोना माने आब'मोन जागासिनो आरोना नै आब' पिलपिलि जोंनि गामियाव सासे आं ओरै जानोसै होनबालाय फर गेजेर गोब्रामब्रा जै बेना गोब्रामबाथाय सानावबो बेनो बायदि गोब्रामखाय जानोसै आरोना आलासिफोर ओंखाम जानोसै नै दाबो आंनिसो एलै नोंसिनि अनलायनायखौ जों नायसै ना बिमा
बांद्राय दारि फुस्लिम भिडिअ बानायग्रा मोजां जागोन होनना मिथिगोन आयौ नुबाय सेरजा सिफुं रिंखांबाय जोंनि बर' गामियाव होननाय जाबाय मालानिफ्राय गुफुर गाइखेर बायदि सैथो गानग्रा जाखाब्रा आंलाय मासे गाननाय लोगो लोगो थगायग्रासो नुबाय थगायनानै लामा दालां मावनानै जाग्रा ओमफ्राय हाजार गानलै नोंनि माबाया हिनजावनि महरजों मिलायनो हायाना आइसै लाइगं नुसोलायदों माथो मानसिखौ वेलारा फुथुला लानायखाय बेहा सिबाय थाखानांगोन दे होमबा माइनास पइन्टआव 2 पइन्ट ख्रा होनलांनांगौ आरो दा नुखायोनोलै आयौ लानो हायो नायदो लाजिनांगौब्रा नोङो लाजिनांगौब्रा केमेरायाव दानायलै स्पिकाराव नाय नैबे स्पिकाराव लाजिनांगौ ना नो सैमायाबो